गोजोनथाव रादाब रायजोनि लाख लाख नोगोरारिफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब नंगौ मोब्लिब बाहायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बे गोजोनथाव रादाबा दिनैनिफ्राय बाङाइ खालामनाय जाबाय मोब्लिब बिलखौ दिनैनिफ्राय मोनफ्रोमबो इउनिटआव 1 रां बाङाइ खालामनाय जाबाय फिन खेबसेबाव फैगौ नभेम्बर दानाव 1 रां खमायनाय जागोन नंगौ फिन नभेम्बर दानाव मोब्लिब बिलखौ बाङाइ खालामनाय जागोन बे बाथ्राखौ बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव मोब्लिब बिल बारायनायखौ लानानै गोबां सावरायनाय जादोंमोन नंगौ थांनाय माखासे सान सिगांनिफ्राय मोब्लिब बिल बारायनायनि जाहोनाव मोब्लिब बाहायगिरिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैदोंमोन बे जेंनाखौ लानानै रायजो राजाफोरनि गोबां सावरायनायखौबो नुनो मोन्दोंमोन दायो रायजो राजाफोरनि बे जेंनाखौ सुस्रांनो सिगांदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरो मोनफ्रोमबो इउनिटआव 1 रां बाङाइ खालामनानै होनो फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेजों लोगोसेनो फैगौ नभेम्बर दानावबो बेबादिनो 1 रां खमायनाय जागोन होननानैबो बुंथिदों गिबि मन्थ्रिया मख'नो गोनांदि जुदि मोब्लिब बाहायनायाव गोबां जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांनि थाखाय गुबुन खाबुफोरखौबो फोसावदों सरकारा नंगौ जुदि नोंथाङा मोब्लिब बिल हरनायाव जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांनि थाखाय फोसावदों पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे बिथांखिनि गेजेरजों नोंथाङा बिल होआलासेनो मोब्लिब बाहायनो हागोन रायजो राजाफोरनो सलार पेनेल्सखौ बे बिथांखिनि गेजेरजों राननानै होयो सरकारा बे बिथांखिखौ भारतनि नोगोरारिफोरनोल' होनाय जागोन बे खाबुखौ मोननो थाखाय नोंथांनाव सलार पेनेल फज'नो थाखाय आरजाथाव उखुम गोनां गंसे न' थानांगोन न'खराव मोनसे नंगुबै मोब्लिब फोनांजाब थानांगोन न'खरनो सलार पेनेल्सनि थाखाय जेबो गुबुन अनसुंथाइ होनाय जानाय नङा दानिया बे अनसुंथाइखौ माबोरै मोननो हागोन बेनि थाखाय आबुङै मिथिनो pmsuryaghar.gov.in आव हाबनानै नायनो हागोन